लोगोफोर मागो दमासिनि मुङाव एन्थाब फिथा थावनि फिथा दायो जानोसै एन्थाब फिथा आरो लोगोसे दङ जाय थावनि फिथा बेखौबो जागोन गाइस गिबियावनो बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासि हरग्रोबाय थ' दिनैथ' मागो हयथ' गोबां सुबुंफोरानो दिनै रंजागोन बाजागोन आरो लोगोसे दिनै फुं समाव सिखारनानै गोबां सुबुङानो दिनै भेलागुर सावदों जानांगौ आरो दिनै आंनि थाखाय जोबोद रंजाथाव सान मानोना दिनैनि बे सानाव बा बे मागो सानाव जोंनि बे गामियाव जों उन्दै थानाय समनिफ्रायनो जोंनि बे बोसोरारि जि बादायलायनाय बे बादायलायनाया जाहैबाय खारनाय बारनाय बायदिसिना खेला दुला आरो लोगोसे खन्थाइ आवरायनाय मोसानाय मुसुरनाय गासै हाबाफारिखौनो जोंनि बे गामियाव खुंनाय जायो आरो बेफोर हाबाफारियाव बाहागो लानो जोंनि गामिनि गथ' गथाय बोराय बेन्थ' हाबा जानाय हौवा हिन्जाव गासैबो बेयाव फैजोबो बेफोर हाबाफारिया जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोबोद हेफाजाब होयो मानोना उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों जुदि उन्दै समनिफ्रायनो माबा मोनसे खेला दुला थुनलाइयारि बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय बेफोर हाबाफारियाव जुदि बाहागो लाहैयोब्ला बै गथ'फोरनि गिनाय लाजिनाया गोमालाङो आरो लोगोसे इयुनाव सासे मोजां साहसि मानसि हिसाबै स्टेजाव बा माबा मोनसे प्रग्रामाव गोरलैयैनो बाहागो लानो हायो जि गेलेनाय जि हाबाफारि बे हाबाफारिया जासिगोन आरो बिथांमोना आंखौ लेंहरगासिनो गेलेनायखौ सालायनो थ' आं दसे समाव थांगोन गेलेनायखौ सालायनो दिनै नोंथांमोननोबो दिन्थिगोन दे मा गेलेनाय दङ मा गेलेनाय गैया माबायदि गेलेयो नोंथांमोननोबो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन नै मालाय गामिनि उन्दै उन्दै गथ'फोरा फुं समावनो सिखारनानैनो दिनै गेलेनो फैबाय आरो दायो फैबाय इन्जुर लाइसि बेखेवनाय इन्जुर लाइसिखौ बेखेवबाय आरो बे इन्जुर लाइसिनि मुङानो जाबाय गोसो रंगिना बोसोरफ्रोमबो बेखौ दिहुननाय जायो बेनो जाबाय गोसो रंगिना इन्जुर लाइसि बेन्नाबारि बिरखां बिजाब खुलि खालारा जाबाय 15, 16 आरो 17 सानथामनि हाबाफारि लानानै खुंदों अके दायो आं हुइसेलखौ आखायाव लानानै गेलेनायखौ सालायनोसै दायो उन्दै गथ'फोरनि जि खारनाय बादायलायनाय बे खारनाय बादायलायनाया दायो जागायसिगोन एकदम उन्दै माने दाख्लैसो थाबायनो रोंनाय Ready deh. Karena hagen ya, hagon, mulai hagen ya, hagen na? Deh macam ni. Gender tahu dia dong. Dia. Hagen ya, mulai, hagon, mulai, mulai, hagen ya, hagon. Neng haya. Dah isi lotro di sini karena kita baru start kalam sih kan. Pass. Mulai. Third. Mulai. Second. Pass. Second alai. Second manam. Third ke Boro. Satu bungkus. Third. Oh manam. Hasoti Boro. Oke. Neng hatna ya ke? Hado. नोंसोर हाबनायासै हायासै सिन्था खालामना दा मा मोनजागोन हायिनि चक्लेट मोनजागोन चक्लेट सिन्था खालामना दे माने जाय हाया बिथांमोननो जोङो चक्लेट होनाय जादों आरो एबार सिख्लासाफोरनि आथिं खाजोबनानै खारनाय नङा होमबा हागोन हाया एबार हाई स्कुल सेक्सननि खारनाय पजिसन लानो बाय बिथांमोनखौ आमेना रेडि दा जि खारनायनि हाबाफारिया जोबथ'बाय दा जोंनिया हाबाफारि दङ मा दङ कक फाइटिं दाउज्ला सोलायनाय हाबाफारिया दा जासिगोन मा सोलायगोन नोंसोरो दाउज्ला दाउ नोंलाय नंगौ दाउज्ला दाउ ना दे मोजां गेले दे हागोन हाया हागोन नोंलाय हागोन दे हागोन ना दे एबार जाबाय दाउजो दाउ सौलायनाय दाउजो दाउ
Ewan, menang baik, bubai, menang baik, bubai, menang baik, bubai, menang baik, bubai, menang baik. फोरोंथारगोन बियो हाथारसिगोन आरो साहानिया खोलाबो हिरा बर' एबा हिरा बर' दै बोरि Ready? Ready? Bazaना हिन्जावफोराबो दिनै खेलनायखौ गाराखै दिनै डिसकास थ्र' गेलेगासिनो आबै माबायदि मोनदों गेलेनानै गेलेना मोजां मोनदों जोङो मोजां मोनदों माबायदि मोनदों आबैमोना मोजां मोनदों खुसि मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों माने आरो गामियाव दिनै खौसे बयबो गेलेनो मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों गासैबो गोजोननाय मोनदों ना गोबां गुबुन गुबुन आयदानि जि खेलाफोरा जागासिनो दङ आरो दायो माबा गिलासाव दै सोनायनो नायनो थांनि माबायदि बारा हाबा जानाय हिनजावफोरनि जोंनि खेला जोंनि
बादायलायनाय थारैनो दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया जोबनानै थांबाय बेबादिनो बोसोरनि खनसे बेबादिनो बोराय बेन्थ गथ' गथाय गासिबो ज' फैनानै गामियाव बेबादि फिल्डआव ज' जाफैनानै बायदिसिना खेला दुला गेलेयो हयथ' नोंथांमोना नुजोबखांबायानो मा खेला गेलेदों मा खेला गेलेयाखै बेबादिनो सानथामनि हाबाफारि लानानै बेबादिनो खुङो आरो गाबोन जि थुनलाइयारि बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय एक्सटेम्पर स्पिच डिबेट कम्पिटिसन बायदिसिना हाबाफारिखौ गाबोन लागोन आरो दिनैनि जि खेला दुला बायदिसिना गेलेनाय हाबाफारिया दिनै जोबथ'बाय स' भिडिअखौ मोजां मोनबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ